the action. Oi Pami, मानसिफ्रा मा एसे मोजां मोजां खन्थाइ लिरथाय आंना माथो लिरबाबो जाया खन्थाइया माखौ बुङो मा नाम मोनलाय बिना मा खन्थाइ हायना ना खन्थाइया माखौ बुङो हायना बेनोखा खन्थाइया माखौ बुङो ल' बेना नाम खारिनि गैया नाम बुंनांगोन दां गैया खन्थाइया माखौ बुङो नों रोंथारा नों सोंबाय बिसो लिरो खन्थाइखौ रेडी खन्थाइया माखौ बुङो खन्थाइया माखौ बुङो रेडी जाबाय दे रेडी रोलिं द एक्शन ओइ फामि रेडी जाबाय दे रेडी रोलिं द एक्शन ओइ फामि मानसिफ्रा मा एसे मोजां मोजां खन्थाइ लिरोथाय आंना माथो लिरबाबो जाया खन्थाइया माखौ बुङो सोंनाय बायदि नङा खन्थाइया माखौ बुङो बिदिल' होन सोंनाय बायदि सल' होलायना खन्थाइया माखौ बुङो खन्थाइया माखौ बुङो सोंनाय बायदि सोंनाय बायदि नङा आरो थारमाने रेडी रेडी रोलिं द एक्शन ओइ फामि मानसिफ्रा मा एसे मोजां मोजां खन्थाइ लिरोथाय आंना माथो लिरबाबो जाया खन्थाइया माखौ बुङो